Welcome my back to channel लोगोफोर आंनि गलापि नार्जारिनि चेनेलाव खेब आरोबाव नोंथांमोन बयनोबो आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनाय गोजोननायखौ बयनोबो जासिहरबाय आसा खालामदों नोंथांमोन गासैबो मोजाङैनो दंखायो ओमफ्राय खुनुरुखुम आंहाबो एसे मोजाङैनो दंथ'यो दामानि ओमफ्राय आङो नै देलायनानै माने एसे साया सिमारिखांबाय आरोखि आंनि बिबार बागानावहाय ओमफ्राय जिरायगासिनो दङ नै खामसालियावहाय ओमफ्राय आयु माने नैबे बिबार गन्धरसनि बिबारनि मोनामनाया थैनोसै आरोखि मल दावखोलांजोब्बाय आङो गगा मोननाया माने खेबनै जाबाय आरोखि बे बिबार बारनायनिफ्राय बिबार मोनामनानै जादोंना मादों मिथिला अयथासार मोनामो आरोखि ओमफ्राय माने खानायावनो थुनानै लाथारबाय बोरै मोनामा जानो देना माने अयथासार मोनामखायो आरोखि थानो हाया माने बिबारनि मोनामनायानो ओमफ्राय मोजां जाखायाखैमोन आंनानै गारनो हाया गगा मोननानै आरो मोनफिनबावबाथ' गैला आरोखि आङो माने आयु अयथासार मोनामो लोगोफोर आं थुनोबो हाखाला आयदै माने फट' लादोंमोन आङो ओमफ्राय भिडिअबो खालामबाय एसे आरोखि बिबार बागानावहाय आं थुनो हाला अयथासार मोनामो आयु बेनाय लोगोफोर माने आङो माने बुरिरि ना लोगोफोर माने ओरैनो हारसिङै मा खालामनो मा मानो जायो नालाय बेनिखायनो एसे टाइम पास खालामो आरोखि आङो माने न'आव थानायावहायनो ओमफ्राय मानसिफ्रा आंखौ ओरै सानगोन मा जाबाय थायो बियो होननानै ओमफ्राय खिन्थु आङो न'आव रावबो गैयाबासो बानायखायो ओमफ्राय न'आवबो रावबो गैखाया माने हासबेन्ड फिसाजो आं साथामल'खा नालाय जोंहा ओमफ्राय माने हासबेन्ड गैयाबासो आं भिडिअखौ खालामो आरोखि लोगोफोर हासबेन्ड गैया नालाय ओमफ्राय नै भिडिअ खालामलायबाय आरोखि माने दिना बिराद मोजां जादों दिनैहाय सान्दुंबो गैया ओमफ्राय बार बारदों आरोखि दोमैलुनो अयथासार मोजां दिनैनि दिना बरियाखा आयदै ओंखामखौनो उदै गाबजोब्बाय जादोंमोन आङो जानाया ओमफ्राय बे बिबारखौ मोनामनानै बोरैबा माने खानस्रि खिगुलायबाय आरोखि थैखागोनसो बे बिबारनि मोनामनायजों आं थानो हानाय नङा माने आङो सेनखौनो मोनामजानो हाया आरोखि सोरबा जुदि सेन फुनानै आंनि खाथियाव फैबाथाय आरो खर' आरो गिदिंजोबो आंनाव माने थानो हाखाया आरोखि बिराद रागा जोंनो ओंखारो आङो सेन फुबाबो माने आं हाया नालाय माने खर'बो सायो माने बिराद खर' सायो आंना उदैबो गाबबाय लोगोफोर माने आंनि चेनेलखौ माने गावसोर साबस्क्राइबखौनो खालामथारा ओमफ्राय भिडिअखौ नायनायजों लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होबानो जायो बिब' होननानै आंनोबो अननाय होबानो जायो माने भिडिअआबो बांद्राय मोजां खालामनाय जायाखै नालाय गोसोजों सानो ओमफ्राय हाया आरोखि मावफुंनो माथो खालामनो अब्लाबो ओरैनो टाइम पास अब्लाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय भिडिअखौ नायनायजों लोगोसे लाइक ओमफ्राय कमेन्ट खालामनानै होनांगौ आरोखि बिराद मोजां मोनो माने आयै आंखौबो अनग्रा दङ आयै साननाय फैयो आरोखि माने अब्ला लोगोफोर बयबो मोजाङै थालायबाय थाबानो जाबाय आरोखि बाय बाय